खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। मैयानि साना आसाम पुलिसनि थाखाय मोनसे गोजोनथाव सानमोन। देरगांआव थानाय लाचित बरफुकन पुलिस एकाडेमियाव देग्लाय गिबि खेबनि थाखाय सा 1817 गोदान पुलिस मावथिफोरा 11 दान ट्रेनिं लानायनि उनाव उथ्रिसार जायो। भारतनि मादावनो गिबिसिन जेराव खनसेयैनो सा 1817 एबि आरो इउबि पुलिस मावथिफोरा उथ्रिसार जानो हादों। बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बुङो दि थाबैनो आसामनि लाइमोनफोरनि थाखाय आरोबाव गोदानै 7 अक्ट'बर खालारखालि रायजोआव 5000 पुलिस बिफाननि साख्रिनि फोसावलाइ दिहुननानै होनाय जागोन आरो बे मासिफोराव जागोन एसआइ, एबि, इउबि आरो बेटेलियन बायदि बायदि। लोगोसे बिथाङा बुंबावोदि साननैसोनि उनावनो गोदानै दाजानाय आसाम पुलिसनि मोनब्रै कामान्ड' हान्जानि ट्रेनिं हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोननि उथ्रिसारनाय हाबाफारिखौबो बेयावनो खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायो। जाय बिथांमोना आसाम पुलिस बिफानाव साख्रि लानानै खामानि मावनो गोसो दं बिथांमोना थाग थियारि जानानै थादो आरो सानफ्रोमबो फरायनायजों लोगोसे खारनाय बारनायफोरखौबो लांफाबाय थादो। बिटिसि हालामनि 1 लाख नखरफोरनि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा बिटिसिनि 1 लाख गोरिब नखरफोरनो थाबैनो नखरफायाव 5000 रांहै होनो थांगासिनो दं। मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङोदि फैगौ इउपिपिएल सोरखारनि आबुं 4 बोसोर जानायाव बिटिसिनि सोरखारनिफ्राय बिटिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोम 1 लाख गोरिब नखरफोरनो बिटिसि अनसाय बिथांखिनि दारै 5000 रांहै इउपिपिएल सोरखारा होनाय जागोन आरो थांनाय 2 बोसोराव इउपिपिएल सोरखारा 30,000निख्रुइबो बांसिन बिटिसिनि गोरिब नखरफोरनो बिटिसि अनसाय बिथांखिनि दारै 5000 रांहै होनाय जाबाय होननानैबो बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय गियान सोरां बिखान्थिनि दारैबो 5000 रांहै गोबां बिटिसिनि रोजा रोजा फरायसाफोरनो होनाय जादों। नोंथांमोना गियान सोरां बिथांखिखौ मोननो हायाखैब्ला गामियाव थानाय मेम्बार एबा खाथिनि बिसिडिसि मावखुलियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन। बोहैथि दाहारनि 2023-14 जुलाइ सानखालि श्रीहरिकोटानि सतीश धवन स्पेस स्टेशननिफ्राय दैथायहरनाय भारतनि चन्द्रयान-3 अखाफोरनि साउथ पलाव आबुङै बाख्लायनानै जारिमिन सोरजिनो हादोंमोन। दा बेनि सायावनो चाइना हादोरनि अख्रां नायबिजिरग्रा आफाद आरो नासाजों लोगोसे इउर'पियान इउनियननि बिगियानगिरिफोरा चन्द्रयान-3 खौ अखाफोरनि साउथ पलाव बाख्लायनाय बाथ्राया नंखाय होननानै खौरां बिजोङाव फोसावदों। बिथांमोना बुंनाय बादिब्ला भारतनि चन्द्रयान-3 अखाफोरनि साउथ पलाव थाङाखै। चन्द्रयान-3 अखाफोरनि साउथार्न हेमिस्फियारावसो बाख्लायदों होननानै बुंदों। बिथांमोना बुंनाय बादिब्ला भारतनि प्रज्ञान रभारआ अखाफोरनि खोलाहा 69 डिग्रियावसो बाख्लायनो हादों होनना फोरमायदों। नाथाय अखाफोरनि गुबै साउथ पलआ 88.5 डिग्रि आरो 90 डिग्रिनि गेजेरावसो दं होनना बिथांमोना फोरमायनायखौ नुनो मोनदों। बेखायनो भारत हादरनि चन्द्रयान-3 अखाफोरनि साउथ पलाव बाख्लायनाया नंखाय होननानै बिथांमोना फोसावदों। नाथाय भारत हादरा दासिम बेनि सायाव फिननाय होनायखौ नुनो मोननाय जाथ'वाखै। सम सफैब्लासो मोनथिसिगोन सोरनि बुंनाय बाथ्राया सैथो जागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। थांनाय बावैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरा प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोबां रां जाख्ल'नाय आरो बायदिसिना जेंना गोनां खामानि मावनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लाबोदोंमोन आरो बेनि उनावनो आसामनि मानगोनां गभर्नर गुलाब चान्द कटारियाया जेबो राहा लानायखौ नुनो मोनैलाय दुलाराय बर' फरायसा आफादा लाइस्राम लादु सिंहखौ जेरैखि जायाब्लाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनो थाखाय 30 सेप्तेम्बर सानखालि लाइस्राम लादु सिंहनि मुसुखा सावनाय हाबाफारि लागोन आरो फैगौ 3, 4 आरो 5 अक्ट'बर खालारखालिबो गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै बुङो। लोगोसे लाइस्राम लादु सिंहनि गेनाखान्थिजों लोब्बा थानाय गासैबो दलिल फोरमानखौ लानानै गुवाहाटी गोजौ बिजिर
बिजिरसालिमायाव PIL थिसनगोन आरो बेनि थाखाय गोजौ बिजिरसालिनि उकिलफोरजों सावरायबाय थानाय जादों होननानैबो बुंदों बिथाङा। बिथाङा आरोबाव बुंबावो दि आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चांद कटारियाया बर' हारिनि सेन्टिमेन्ट आरो बर' हारिनि सोमावसारनायखौ नुवाखै। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा राजा लामा रेल लामायाव जथेना गोख्रों सोमावसारनो हानायनि गोख्रों गोहो दं। दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो गोरलैयै लानो नाङा आरो रावबो जुजिनोबो नाङा। लाइस्राम लादु सिंहखौ जाय रैखा खालामगोन बेबो दायनिगिरि जाफानांगोन। बेबादि माखासे गोख्रों बाथ्रा बुङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। समाजनि नोजोराव आरो मोनसेबाव मुगैजाथाव जाथाय जालायबाय। मध्य प्रदेशनि सिङाव थानाय उज्जैन जिल्लानि महाकाल होननाय मोनसे जायगायाव सासे उन्दै 12 बोसोर बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामनानै गारनानै गालाङो। मंगलबार सानखालिनि फुंबिलियाव थुख्रासेल' देहाखौ जि खोबनानै उन्दै हिनजावसाया 8 किल'मिटारसो थर गैयै जानानै गिदिंबाय थायो आरो सुबुंफोरनिफ्राय मददनि थाखायबो खावलायदोंमोन, नाथाय 2.5 घन्टासो रावनिफ्रायबो मदद मोननो हायैलाय थर गैयै जानानै गोग्लैनानै थायो। उनावहाय पुलिसनो खौरां हरनायाव गथ'खौ सावस्रि फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। बे जाथायनि फारसे रायजोनि सोरखारा खौरां मोननानै गोख्रों नायबिजिरनो थाखाय SIT दानानै होदों आरो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय ओनसोलनि CCTV फुटेजखौ नायनानै नायबिजिरनाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। दा बे जाथायजों लोब्बा लानानैनो सासे अट' ड्राइभारजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै मिन्थिनो मोन्दों। राजखान्थियारिनि बेलायाव सासेया गुबुन सासेखौ बुंलायनाया गोरलै बाथ्राखा। थिग बेबादिनो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि सायाव BTCनि लेङाइ गाहाय बिथां गबिन्द बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। हाग्रामा महिलारी बिथाङा सान हर सिमांल' नुबाय थायो। सिमां नुनायनि अनगायै जेबो खामानिखौनो मावनो रोङा। सिमांनि खोथाखौनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबाय थायो। दिनैनि सानाव हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां सुबुंफोरखौ BPF हान्जायाव हाबहोनाय हाबाफारियाबो फावथिना खालामनायसो। रायजोफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै गावनि मानसिफोरखौनो फिन BPF दोलोआव गोबां सुबुंफोरा हाबदों होनना रायजोफोरनिफ्राय अननाय मोननो थाखाय बिथाङा फावथिना खालामदों होनना गोख्रों अजद दिखाङो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिथां हाग्रामानि साननाय आरो सिमाङा मोगथाङाव जाफुंनाय नङा। बिथांनि सिमाङा सिमाङैनो आरो साननाया साननायैनो थालांगोन। लोगोसे बिथां BTCनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीया NDB आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिनि सायावबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि रन्जन दैमारिया ओरैनो उदां अख्राङाव फैनो हाया। रन्जन दैमारिया दायनिगिरि फोसावजाखानाय। बे दायनिगिरि फोसावजाखानाय केसखौ लानानै दिनै गगोन एबा गाबोन गगोन बुंनो हानाया गोरलै बाथ्रा नङा, मानोना बेखौ आयेनासो मावगोन। रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो हायोब्ला बेखौ आयेननि दारैसो लाबोनो हागोन। दाय फोसावजाखानाय सुबुंखौ बबेबा गोरोबथानि दारै उदां अख्राङाव लाबोनो हाया एबा दिहुनजाया। रन्जन दैमारिखौ आयेननि गेजेरजोंसो उदां खालामनो हागोन, मानोना बिथाङा BTR गोजोन गोरोबथा जानायनि सिगांनो दाय फोसावजाखांनायसोमोन आरो रन्जन दैमारिखौ जेब्लासिम दाय गैयै होनना फोरमान होनो हाया अब्लासिम बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हाया। बेखौ लानानैनो BTR गोजोन गोरोबथाखौ दाय होनो नाङा होननानै बिथां गबिन्द बसुमतारीया बुंदों। आरोबाव आखाइ दिखांलायबाय आसामनि 3 सोरखारि मावथिआ। बे बाराव लाट मण्डल नङा। बे बाराव हाग्रा बिफाननि सासे DFO आरो 2 फरेस्ट गार्डखौ हमनो हादों आसाम सोरखारनि एन्टि कारापसन ब्युर'आ। धुबुरी जिल्लानि हाग्रा बिफाननि DFO बिनोद कुमार पायें आरो 2 फरेस्ट गार्ड जियाउल इस्लाम आरो साब्बास सुल्तानखौ हमनाय जादों, मानोना बिसोर 3जों लोगो नांनानै बालि रोगाग्रा सिखावफोरनिफ्राय घुस बिदोंमोन आरो घुस लाफुबाय थानाय समावनो बिसोर 3खौ आसाम सोरखारनि एन्टि कारापसन ब्युर'आ हमनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला गोबां गोबाव बोसोरनिफ्रायनो DFO बिनोद कुमार पायें आरो 2 फरेस्ट गार्डआ लोगो नांनानै बेफोरबादि खामानिखौ मावबोबाय थादोंमोन होननानै मिन्थिनो मोन्दों। जनाय सादराव गिलु बालु अर खामनाय जाथाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला मैयानि फुंबिलि 2:30 रिंगासोआव जनायनि मोनसे हाथायाव गिलु बालु अर खामनाय जाथाया सोमजिदों। बे अर खामनायाव खमैबो हाथायनि गं7 गलाफोरा खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे लाख लाख रांनि मुवा बेसादफोरखौ खहा जानायखौ नुनो मोन्दों। बे अर खामनायाव गं2 गेलामाल गला आरो गंसे मबाइल गलाजों लोगोसे गासै गं7सो गलाफोरा अरजों
खामो। बे अर खामनायखौ खोमोरनो थाखाय जनाय सादरनि गंथाम अर खोमोरग्रा दै गारिजों लोगोसे साखाथि रायजो अरुणाचल प्रदेशनि रुपसि पासिघाटनिफ्रायबो गंनै अर खोमोरग्रा दै गारि फैनानै अरखौ खोमोरनो हायो। नाथाय बेनि सिगां गंस्नि गलाफोरा अरजों खामना सेवहांगार जाखांखाबायमोन। मा जाहोननि थाखाय अर खामनाया जादों बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिन्थिनो मोननाय जाथ'वाखै। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।